खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं आसाम बिधानसभा बिसायख'थिनि बारहुंखा। दासान्दि नुनो मोन्दों बिटिसिनि राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव सोलाय-सोल', दोलो एंगारनाय, गुबुन दोलोआव हाबनाय, गावनि दोलोनिफ्राय एंगारनाय, रिजिगनेशन होनाय बायदिखौ नुनो मोनबाय थादों बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि पार्टिनि गेजेराव। बेबायदिनो इउपिपिएलनि मोनसे गेदेर खहा, इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बारग' एमएलए हितेश बसुमतारिया फिन आरोबाव इउपिपिएल पार्टिनिफ्राय दोलो एंगारबाय। थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो इउपिपिएल पार्टिनिफ्राय गोबांथार दोलो एंगारनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबायदिनो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिसिम दोलो एंगारनायनि रेजिगनेशन बिलाइखौ दैथायहरबाय बारग' एमएलए हितेश बसुमतारिया। दिनै बिधानसभा बिसायख'थिनि एमएलए बिजाथिफोरनि जोबथा बिजाथिलाइ गथायनाय सान। बेखौ नोजोर बोनानै गोबां राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरा गाव गावनि जिल्ला मावख'आव बिजाथिलाइखौ गथायबाय आरो दिनै बिटिसिनि बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइ गथायनायखौबो नुनो मोन्दों। बेबायदिनो 4 नं बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मआबो गावनि बिजाथिलाइ एबा नमिनेशनखौ गथायबाय। 20 नं बिजनी बिधानसभा बियाबावबो बिसायख'थि गेलेनो जिएसपि दोलोनि गाहाय बारग' एमपि नवकुमार सरनियाबो गथायबाय। बावखुंग्रि बिधानसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि सेपाली मारागाबो गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। उदां बिजाथि राजीव ब्रह्म बिथाङाबो बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि थाखाय नमिनेशनखौ गथायबाय। 41 नं मानास एलएसिआव इउपिपिएलनि बिजाथि जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारियाबो गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। दतमा बिधानसभा बियाब बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै बिटिसिनि इएम रबिराम नार्जारियाबो गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेवली महिलारियाबो क'क्राझार एलएसिआव बिपिएफ हान्जानिफ्राय बिजाथि महरै गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बेबादिनो बिटिसिजों लोगोसे आसामनि गोबां बिजाथिफ्रा गावसोरनि नमिनेशन बिलाइखौ दिनै गथायबाय। चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारेल ट्रेडिं एन्ड एलाइड क'पारेटिभ ससाइटि लिमिटेडनि बाख्नायजाथाव खामानि। बावैसो सान सिगां गोबां अखा हानायनि जाहोनाव बेंटल बाजारनि गाहाय हान्था-मेला खालामग्रा लामाया गोथौ गोथौ जानानै गारि खारनो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ जादोंमोन। बे थासारिखौ नोजोर बोनानै एमसिसि नांदोंब्लाबो लामाफोरा थांलाय फैलायनि थाखाय मोजां जानांगौखौ नोजोर बोनानै गावजों गाव एसे एनै रां खांलायनानै चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारेल ट्रेडिं एन्ड एलाइड क'पारेटिभ ससाइटि लिमिटेडआ बे हाबाखौ सेन्ड ग्रेभेलजों खोनानै होदों। सेन्ड ग्रेभेलजों खोखांनायनि उनाव चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारेल ट्रेडिं एन्ड एलाइड क'पारेटिभ ससाइटि लिमिटेडनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिदों। बलिउड सावथुन दुरान्दार दा रिभेन्जआ मुलुगनाङैनो रिलिज जाखांनायनि उनाव इन्डियान बक्स अफिसाव सुनामि लाबोदों। रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां सावथुन नायगिरिफोरजों अनसायजादों आरो गोबां रायजोनि सिनेमा हलाव दासिमबो फुल हाउस जानायखौ नुनो मोन्दों। 19 मार्च 2026 खालाराव रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां भारतारिजों अनसायजादों। पेन इन्डियायाव रिलिज खालामनायनि उननिफ्राय गुबुन गुबुन हादोरफोरावबो नायदों, जेरै इउएसए, कानाडा, इउके, अस्ट्रेलिया, निउजिलेन्ड, जार्मानि बायदि हादोरफोरावबो गोबां अनसायजानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउड सावथुन मुलुगनिफ्राय बक्स अफिसाव रिलिज जानायनि गिबि सान एबा अपेनिं डेआव बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हाबाय आरो साउथ इन्डिया फिल्म थामहिनबा साउथनि सावथुन पुष्पा 2 नि उनाव नैथि बयनिख्रुइबो बांसिन अपेनिं कालेक्शन खालामनो हानाय सावथुन जानो हाबाय। पुष्पा 2आ जेराव 294 रां करोड़ आरजिदोंमोन, बेनि उनाव दुरान्दार दा रिभेन्जआ 230 करोड़ आरो 240 करोड़नि गेजेराव रां आरजिदों। बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे गोदान रेकर्ड खालामदों। मख'जाथावदि थांनाय 2025 मायथाइयाव गिबियाव दुरान्दार पार्ट 1आ गोबां सावथुन नायगिरिफोरजों हानायमानि अनसायजादोंमोन, जाय सावथुना बक्स अफिसाव 1349 करोड़निफ्राय लानानै 1428 करोड़नि गेजेराव रां आरजिदोंमोन आरो बेबादि रां आरजिनो हानानै बलिउडनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हादोंमोन। मख'जाथावदि आदित्य दारजों दिथा होजानाय आरो रणबीर सिंहनि गाहाय फाव खालामनायाव फिन आरोबाव नैथि खोन्दोआ थामहिनबा दुरान्दार दा रिभेन्जआ 19 मार्च खालाराव रिलिज जानायनि उननिफ्रायनो दासिम गोबांथार रां आरजिदों आरो दासिम सानबानि गेजेरावनो 825 करोड़नि बारा रां आरजिदों। जाय सावथुनाव गाहायै फाव खालामदों रणबीर सिंह, थामहिनबा फावखुंगुर रणबीर सिंह, सारा अर्जुन, सन्जय दत्त, अर्जुन रामपाल आरो माधवन राकेश बेदी बिथांमोना। थांनाय बिटिसि एसेम्बलि बिसायख'थियाव बाहागो लानाय एपिबि पार्टिया दिनैनि दिनाव मानो सिरि?
बे सोंलुआ जाखांदों रायजो राजाफोरनि गोसोआव आरो दासान्दि समाजारि बिजोङाव सावरायजादों। अल्टारनेटिभ पार्टिया बर'लेण्डआ थैबाय नामा होनना। दिनैनि दिनाव बहा गोमाना थाखो बायदि बायदि सोंलु। मख'नो गोनांदि रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननायाव बिथांनि मैखोम नाजानायाव जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि हान्जा थामहिनबा अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जानो हागौ बयबो मिथिगौ। बिटिसि एसेम्ब्लि बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानायनि उनाव बिधानसभा बिसायख'थिनि दोहौनि समाव बिटिसिनि मोनसे राजखान्थि दोलो एबा एपिबि पार्टिया गोमानानै दं। डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय एपिबि राजखान्थि दोलोआ बिधानसभा बिसायख'थियाव जेबो खौरां गैया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।